दा हयथ' रायजो राजाफ्रा साननो हागौ जे बिटिसिलाय माथो बासायनायनि माथो बाथ्रा दंबावो, माथो दंगासिनो दं बिटिसिआलाय, प्रमद बर' बिथाङालाय माथो सिफ जागासिनो दं बिटिसिनिलाय, माथो बासायनांगौ ओरैनो सोंनो हागौ आरो माने रायजो राजा नोंथांमोन। बे बिटिसिखौ आं बारा गोबाव बुंला, एसे सुंद' खालामनो नागिरदों, जिहेतु गुबुनावबो एसे लेंहरबावदों होनना बुंदों आरो माने एसे थोंजोङै बुंनो नागिरदों आरो आङो माने बे बिटिसिखौ मोननो थाखाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबाव बोसोर आन्दलन खालामदोंमोन। नोंथांमोनाबो आन्दलन खालामबोदों बै समाव, नङा होमबा? आरो बे आन्दलनावहाय जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो गोबां खस्थ'खौ मोनदों, मोनाखै नङा। आरो बेखायनो दिनै गोबां गुबुन जाथि जनगोष्ठियाबो बिटिसिनि प्रति मोजां मोननाया दं, खिन्थु बांसिन दायित्वआ दं जोंनि बर' फिसाफोरहा। बै समाव जेब्ला डिभाइड आसाम 50-50 होननानै जों आन्दलन खालामबोदोंमोन, बै समाव जोंनि मानसिफ्रा गोबां बुख्रेबजादों, बुजादों, जेल हाजतआव जोबथेना दोनजादों। आरो लोगोसे मा जादों, गोबां जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव बिथांमोना गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। गोबां जोंनि आइजोफोरखौ जिनाहारि खालामदों बै समाव। ओरैबायदि दुखुनांथावना। आरो बिथांखिनि सेक्रिफाइस खालामनानै मोननाय बे बिटिसि आरो दिनै गासैबो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो बिसेसकरि बर'फ्रा बे बिटिसिनि सायावनो जों सोनारना दङ आरो माने बिराद सेक्रिफाइस खालामना मोननाय बे बिटिसिआ। आरो बेखायनो बे बिटिसिखौ बासायनाया साफ्रोमबो बर' फिसानि दायित्व दं। मानो होनब्ला बिटिसिखौथ' जों मोनाखैना, आं बुंखाबायना, हाजार हाजार जोंनि बर' फिसाफोर जिउ बावनो गोनां जादों बे बिटिसिखौ लाबोनायाव। ओरैनो मोनाखै जों बिटिसिखौ। आरो बे बिटिसिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बिसायख'थि गेलेनानै 15 बोसोर, 1.5 बोसोर इन्टारिम सरकार होनना बुङो, एकर्ड खालामखांनायनि उनाव सालायनो थाखाय इलेक्सन गेलेखांनानै 15 बोसोर बिथाङा नोंथांमोना नुदों आरो माने ओरैबायदि क्षमता गोनां बे बिटिसिआ, भारत संबिधाननि जुगेदि मोननाय बे बिटिसिआ 6 शिड्युल, भारत हादरनि 6 शिड्युल जेराव दङ, बे गासैनिसाय मस्ट पावारफुल आरो देरसिन जोंनि बे बिटिसिआमोन आरो माने ओरैबायदि पावारफुल। आरो बेखायनो बे 40टा डिपार्टमेन्ट बे बिटिसिआव होदोंमोन। बे 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा सालायबोदोंमोन। बिनि मावनायाव हयथ' एसे एनै महाबा गोरोन्थि जाबोनो हागौ, जों मानसिसोना, एसे गोरोन्थिया जानाया स्वाभाबिक। किन्तु भारत संबिजिरा जि क्षमता जोंनो होदों, बे क्षमताखौ हाग्रामा महिलारिया बाहायबोदोंमोन आरो बेबायदिनो सालायबोदोंमोन आरो बिथाङा। जेरैहाय 40टा डिपार्टमेन्ट बे बिटिसिआव होनाय जादोंमोन, एकदम सांबिधानिक बेयो। संबिधाननि जुगेदि संबिधानाव आयेन पास खालामनायनि जुगेदि बे 6 शिड्युलखौ जों मोन्दों आरो बाहाय 40टा डिपार्टमेन्ट जोंनो होबोदों। बे 40टा डिपार्टमेन्टजों लोगोसे थार्ड ग्रेड 4th ग्रेड साख्रि होनो हानाय क्षमता बे बिटिसिआ मोन्दोंमोन आरो माने आं बारा उदाहरन होला, बिसेसकरि 40टा डिपार्टमेन्ट बे बिटिसिआव होदोंमोन। थार्ड ग्रेड 4th ग्रेड साख्रि होनो हानाय क्षमताखौ जोंनो होदोंमोन। हा हु होनो हानाय क्षमताफोरखौ जोंनो होबोदोंमोन। गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि जुगेदि जौगानाय खामानि मावनो बे क्षमताखौ जोंनो होबोदोंमोन आरो माने आरो बेखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा जथेस्थ' सन्तुष्टमोन। गोबां लामा दालां जाबाय, गोबां जौगानाय जोंनि गेजेराव फैदोंमोन आरो बे 15 बोसोराव। नाथाय दुखुनि बाथ्राया मा, थांनाय बिटिसि इलेक्सनाव जुदियोब्लाबो बिपिएफ राजनिति हान्जाया 17 जन एमसिएलए मोनबाय, नाथाय माखासे राजनिति हान्जानि फाव फान्दायनायाव बा बिट्रे खालामजानानै जोङो सरकार खालामनो हायाखिसै। प्रमद बर' बिथाङा बिजेपिजों लोगो जानानै सरकार खालामबाय। बिथां सरकार खालामनायनि उनाव मा जाखो, ओरैबायदि बुद्धि खालामनानै प्रमद बर'आ मा खालामखो, बे मोनखानाय क्षमता, बे क्षमतानिफ्राय मोनफा मोनफा क्षमताखौ जोङो खोमागासिनो दं दायो।
एक नम्बराव नोंथांमोनखौ आं बुंनोसै 40टा डिपार्टमेन्टनि मादाव 16टा डिपार्टमेन्टखौ बिथाङा मा खालामखो आं इसां डिपार्टमेन्ट सालायनो हायालै बे 16टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरो लांफिनदो होननानै हरबाय आरो